खुलुमबाय आंनि मुलुगनां बर' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनै फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं श्रीलंका हादराव आदार थाव आरो मुलिफोरनि आंखाल जानायाव आरो गोबांथार गोनांथि मुवाफोरनि आंखाल जानायाव श्रीलंकानि नोगोरारिफोरनि सरकारि हेंथायै बाराद्राय बिरहोनायखौ नुनानै बिसोरखौ दबथायनो थाखाय मैया सनिबारनिफ्राय लानानै 36 घन्टा कारफिउ फोसावदों होनना द टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोसावदों। नैथियाव दं मैया सनिबाराव पाकिस्ताननि आर्मि चिफ जेनेरेल मिस्टार कुमार जाजेब बिथाङा फोरमायदों दि पाकिस्तान आरो भारत हादर मोननैनि गेजेराव जेसेबां नांज्लाय खमज्लाय दं बेफोर गासैखौबो सावरायलायनायनि गेजेरजों फोजोबनांगौ होनना बिथाङा बुंथियो। बे रादाबखौ द टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोसावदों। थामथियाव दं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा फोरमायदों दि 2021-22 मायथाइनि रांखान्थियारि बोसोराव आसामनि बायदि खामानि मावनायाव गासै 1 लाख कौटि रां बाहायनाय जाबाय होनना बिथाङा बुंथियो। ब्रैथियाव दं बे बोसोरनि बावखुंग्रि फेस्टिभेलखौ 12निफ्राय 14 एप्रिलसिम खुंहोनो साखाफारा। बावखुंग्रि फेस्टिभेल खुंफैनायनि थागथियारिनि थाखाय मैया बिटिसिनि सेक्रेटारिफोरा गाहाय बिबानगिरि आरो गुबुन मावख'गिरिफोरा बावखुंग्रियाव दावबायहैनानै जायगा नायदिंहैयो। मिथिनाय बायदिब्ला बे बोसोरनि फेस्टिभेलनि लोब्बायै साइक्लिं बादायलायनाय, हाजो गाखोनाय बादायलायनाय, गोजाम एबा दोरोङारि गेलेमु बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय बायदिखौ लाफानाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दं मैया सनिबाराव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नेपालनि काउन्टारपार्ट मिस्टार सैयद बाहादुर देवा सानैजों भारत आरो नेपालसिम थांलाय फैलाय खालामग्रा सुबुंफोरनि थाखाय दावबायग्रा ट्रेनखौ बेखेवना होयो होनना द टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोरमायदों। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनआव थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनाय जाबाय। गोजोन्थों।